뭔가 하자니 오버하니 tako buko ini siyang Newton Bazaar ni George Riala katangi to mo parang sa Haisilong kay ngay 하자니 sir short depth of sakma boni Haisilong magana tangi to mo Haisilong tangi to ngayon boni jati mga nogoy siyang no boni đừng có thằng ơi thay chụp sa to neri layo nani sa thale to ngayo leri phano kaisa thay chulong khai nai commercial chong ai khai nai ta khung man mane bagoi belai khane kha tong khogi tonga ta mane bagi himalaya bodi a o thay chulong khai nai ta te okmani bishinga boni hakun formani পর্যন্ত থাঙে না ইজাকশন বাইকা হাগর পুরকা আলট্রা হাই ডেনসিটি আবন নাইলাই ফাইলাই তিনিসং বনারে হাই ডেনসিটি থাইজলন এখানে নাসং ফাইজো কাইনা থালাই দংলাইও নতুন বাজার নেই জর্জরিয়া ফাইদিংকে তাকো বুকু তাবুকলে সং সিনি চারা কাইলাই মানে থাইজো বসা কাইলাই মানে পাইথাক বাবাই সকাই লাইখা नाइदिसिनि सार देबजान साकमानि थाइसुलुंग काटाल थाइसुलुं काइलेमानि तिनि संगरो सिनि अमरपुर साब डिविजन नि बिसिंग हाई डेंसिटी थाइसु बागान मनो चिनि साब डिविजन जतनि थाइसु बागान काटालकुक ताइ कतरकुक गंनाय बसकांग सिनि सार नि मांगपिलि चिनि थाइसुलुं काटालनि बाबागा ओ थाइसुलुंग असं कबांमा भेराइटि काइलाइका मिक्स भेराइटि काइलाइ दंलायो फियाबाथाय बाकी काइ थानो सं ताबो इंडियाव जे कमार्शियल थाइसु जे थाइ दंमानि मनो काइलाइनाय ताबो सं अरे किसा मिक्स का काइका अरेन बिसिंग दंगसिनि इंडिया नि उषा भेराइटि नि थाइसु दङ ताइबो दङ अर अम्बिका अरनिका बांलादेश नि दङ गोरमती ताई हाड़ी भांगा और फातारनी थाइसुनि बिसिंग दङ दगमाई बेनाना ताई निनी रेड पाल्मार रेड आइवरी किउजाई 4 kg बारी 4 बारी 11 है अमाय गायो और बारी 13 अमाय गेट गोबांमा भेराइटि थाइजो दं सिनि अरा दाबो फांसा फांसा जों हिमसा गरबो काइलाइखा फजलिबो काइलाइखा जस्ट बागान न नाइथग्रिना बागि हिमसा गर बा आगेनि भेराइटि गजामनो बो काइलाइ नाइलाइ दंलाइ जों बेलाइखन हा काहाम सातंवाति नांनाय जादहा सिनि गुमुति तुइमानि पलि हा और जेटा जों अमाय हा रक सिनि आयां अम्पी बाबाय रगनि सुनुगिया अमाय हारब न बाइके काइ नायानो सं सिनि ताकुक थाइजो काइरि फैनाय कानुलाल कलय थाइजो काइ दङ नाइदि बेलाय नाइथक काइ दङ मनि याफाइ त न जतन सियो बा जारा सिनि नाय राव ताकुक कानुलाल कलय न मनि याफाइ बेलायके मिलिक सामंग बनी बागैनो तिनि सं थाइसुलुं कतरमा खालाय थानाय बिसिसा सामुं फुंहायसे सुवाना हानि फाइले माने इनके गाहामके न सं गाहाम करं तैनो सकाइले माने गाइले माने जों ताइ बर फायै न फायगा ताम हिमाले गायनाय खा गोनां जाति अबनाय गोबांमा बर दङ हा गाहामनि बागै तब जरा जरा गोबांमा बरक रक वानसलायमान दङ तामो गायखलाय हावो गोबांमा रां खगाजै माननाय गोबांमा रां फैसा नगति सै माननाय मति हाय वानसंमानि जरा रक फायखाबा तब माइबर मानि हावो थाइबो फांराव गायलायनायनि सेंलाय दंलायो सिनि उद्रिका हाव साइमेया बसकांगा ताइबो सक जों सुबालाय मानो
हामनानै थाइनानै जरादै थांफाय तंलायनाय ओ लोंनि आपडेट नंनाय जतनो तामे हिंकाबा कताल कायलायमानि किरिमानि कबां वानसंमानि कबां बाहायजानाय अंनो खा कलैलायो रां कबां खिबिलायै जरा कबां खिबिलायै थाइजौ कायलायमानि कक थाइके हायसि थाइलुङो सिनि आमचाय रगो थाइलुं गोबां मा करिनि बागै थाइ मनि तंमानि समय बुसुक जे खा सिलायनो बुसुक जानि नायकानि सुबालायनो म कैसे किरिमा सिंसा तामनि बागै हिमाले थाइसु कलक कितिं कर्म कसा कखरां फान्तक रं दय थाइनाय दया थाइनाय लेरि थाइनाय बिसावाय थाइनाय बिसावाय थाम थाइनाय मते हाय गोबां मा थाइसु दं इंगे जों मते हाय थाइसु रक बिसिलां आयु बुआगा लोङा थाइ तंफुरु आफ्रु मोरोंना बुनांनाय जों जुदि जतनो जुदि ओ थाइसु लोंना खा सालाया हिंके के जेहेतु सिनि आमचाय थाइसु लों कटर करै गोबां करै बनि बागै जों आबनो किरिमा माना रगो आशा खालायो गानागिनि बरग रक जतनो जानि नगो फांसाबो इंसो थाइसु कायलायो ताबो बनि बागै गुबुन थाइजौ फांनि थाइजौ मनि तंमारक आगेनि सोलायफानो जों सुबा लायनाय सुबा सुरि लायनाय शुद्ध सिनि उन्नतन बाजार एलाकाया सिनि त्रिपुरानि गोबां मा आमचाया थाइजौ कायजागि दङ बांथाय एफानो कायजागि दै दङ बनि बागै जों बसकाङो गाहामनो जों परिबेस खायमानानो चिन त्रिपुरायाव बाहायनो थाइजौ थायो लिसु थायो रामबुटान थायो ताइबो थायो लंगन अमाहाय रगना जों सिनि त्रिपुरा हास्तेबो कायलायै रांखक पैसा आजिलाय मानो अब जों वानसक लायबो तंलायो जारा कायलाय फालनाय रनि बिसिङो आंबा फालनाय जासि हायटाक दिनै 28 फेब्रुवारि बेलायखानो थाइजौ रक कायलायनि जरा दै गानागिनि तंखा हिंकले केबि केबो प्रश्न खायमानो दिनै 28 फेब्रुवारि चैत्र मास फायका थाइजौ बाहायके कायलाय महाय प्रश्न रक खायमानो महाय क्वेश्चन दङ जेहेतु जों थाइजौ लोंख्लायाखौ आसक दिनै ताबो जरा जरा थाइजौ लोंग्रा बुफां रक कायना जों लायखाबा ओ जरा बाहायके काय इंका जत्त ताखुक रंनो दिनै 28 फेब्रुवारि आनि कयमुं महाय दैनि सुबिदा दङ इंका जों थाइजौ कायमानो नगानागिनि फांसा फुंसो थाइजौ कायनानि दिनै काय दङिमानो खाना काय दङिमानो नायदिसि न'आव थाइजौ लोंनि दैनि सुबिदा बाहायका दं बेलाय काहामका दैनि सुबिदा और दैनि बुखुका दङ अमते लाइन खायो ओ थाइजौ लोंबेपागा थाइजौ लोङा दै रुपाय रिमानो आमबागे और सार सिनि देवजान सार को प्रोजेक्ट तैरि खायगार प्रोजेक्ट सनामका थाइजौ कायनानि बागै आं आसा खालायो आनि ब्लग न नाय तंनाय खाजानि ताखुक ताइ बुखुक सं आनि साबस्क्राइबार जत्त तंनाय रानो आनि कताल थाइजौ लोंख्लाय माने ब्लग न नायै आसा खालायो हामजागानो आनि सार देवजान साकमानि बनि प्रोजेक्ट न अपडेट मानाय अब एकदम टाइम टू टाइम अपडेट मानाय प्रति मास कैसा कैसा अपडेट मानाय प्रति 2 मास तो अवश्य मानाय अपडेट कैसा बेलायखान डाक्तिनो फायनाय आं नबे मालायनि बागै ओ थाइजौ यारं दै जानानै सार जानानै लगे लगेनो फाय मालाय फैनाय आसक सावै आनि खाजानि ताखौबो सोना हायना हाय चुबाय जाफारै अरनो मथाका हामबाय